चिकेन लेग पिस लाइ बिलाइ नै लाइ बिलाइखौबो एकदम बरियानो सुनानै लाबोबाय दरम फुलजों ना पिस दाननाय खास्रि खास्रि बिराद मोजां जायो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय दिनै आङो संनो नागिरदों नै चिकेन लेग पिस दाथ' लाइ मैगं मोननाय जाबाय नालाय ओमफ्राय दा आङो लाइ बिलाइजों चिकेन लेग पिस फ्राय खालामनो नागिरदों परथाबो बानायगोन आङो आरो दंबावो नैबेखौ नोंथांमोना मा होनो सोर जों धरम फुलबो होनो आरो आं खोनानो मोनदों अबावबा खांसिया ना माबो होनो नै एसे खास्रो खास्रो आरोना बेखौ नाजों संगोन आरोना ना पिस दाननाय जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांदो आं नोंथांमोनखौ बांद्राय बर खालामा आरोना संनाय मानायावथ' एसे गोबावानो नांगौ नङा होमबा आधा घन्टा गाहाम नांगौ 1 घन्टा गाहाम नांगौ जाहाथे नोंथांमोना बर जाया बिनि थाखायनो जेखिनिखौ होनांगौ बायदि बेखिनिखौल' माने एडिटिंआव होना होयो आरोना आङो खान्दा नुबाय आरोना जेनेबा 13 मिनिट 12 मिनिट इफोरबायदिल' होयो नालाय आङो होमबा नायलांदो नोंथांमोना बांद्राय गोबाव खालामबाय थाला आङो संहैनोसै आरोना दायो लोगोफोर आङो एकदम साफाहाय सुना लाबजोब्बाय आरोना नैबेखौथ' दहायनो सुखादों ओमफ्राय सामब्राम एसे हानानै लाबाय ओमफ्राय नैबिथिं आङो दिनैहाय जिरा सामब्राम गुफुर बानलु एखे लेगेनो देखादों आरोना दिनैहाय ओमफ्राय नै लाइ बिलाइखौबो एकदम बरियानो सुनानै लाबोबाय दा संनांसिगौल' रेडि जाजोब्बाय आरोना नै लोगोफोर एवगासिनो दङ एकदम मोजाङै एवना लाबाय आरोना लोगोफोर दाना लाइखौ हरनोसै आरोना लाइ मैगंखौ खोबना होनोसै लोगोफोर नायनोसै दाना दसेनो रबबाय आरोना लोगोफोर लाइ मैगङा नै ओमफ्राय दाना आङो दहाय देना लादोंमोन सामब्राम गुफुर बानलु जिरा देनायखौ हरबाय आरोना दहायबो हरखांबाय आं बेदरखौ एवनायाव ओमफ्राय नै दायो लाइ बिलाइ हरनायखाय हरबावबाय आरोना पुरा फ्राय एवगोन आं बेखौ दिनैहाय नै लोगोफोर दै होनो हासिगोन आरोना दै हरबाय आङो खोबना होफिननोसै दायो एकदम रानजोबनांगोन बे दैया फ्रायसो जागोन नालाय नै बिथिं बियो जाहैबाय दरम फुलजों ना पिस दाननाय खास्रि खास्रि बिराद मोजां जायो खिन्थु बे दिनै संनाया बांद्राय गोखा जायाखै आरोना एसेल' होबाय नालाय दरम फुलखौ नै बेबो रानसिगोन लोगोफोर दैखौथ' बुरजायैनो होदोंमोन नालाय ओमफ्राय नै एसेल'सै आरोना बेखौबो पुरि फोरानजोबनोसै दायो आङो परथाखौ एवना लानोसै लोगोफोर थाव एसे हरनानै लाबाय ओरैनो एसेल' होनांगौ थावखौ जाबाय ओरैनो गुदुं खालामनायसो नालाय एसे खामफ्राम जाबायानो अरा बारा जानानै जाबाय मोनबाय लोगोफोर चिकेनाबो दाना दुन्दिया हरनोसै मोनबाय दायो हायना लानोसै आं लोगोफोर दायो गासिबो मोनजोब्बाय जानोसै आरोना लोगोफोर नै बिराद टेस्टि जाखादों लोगोफोर आं जानाय नायखांबायानो आरोना साखि नायखांबाय बानलु सिब्र' एसे लादों एसे माने थाइसेयानो लादों खिन्थु आं थाइसे मानि जानो हानाय नङा आरोना बोखावगोन ओमफ्राय नै सामब्राम हानानै लादों संख्रि एसे लाबाय ओमफ्राय नै दाना जानोसै आङो
गोथावखौ दा बुंसै आरोना ओरैबायदि गोथाव जाखादों आरो लाइजों बिदि जिखुनु बेदरानो गोथाव जाखायो आरोना लोगोफोर बयबोथ' मिथिखायो ओरैबायदि गोथाव जाखादों आं गायबाय आं ओंख्रिखौ दायो ओंखामजों जानांसिगोन जानानैथ' मोजां मोनबाय खिन्थु आं बांद्रायबो जानो हाया आरोना बिदि ओंखायनो नै बेखिनिया थाबाय आरोना बेखिनिया थाबाय दा ओंखामजों जासिगोन आं बेखिनिखौ ओमफ्राय परथायाबो गांसे थाबावबाय आरोना नै गांसे खावसे थाबावबाय बेखौ दा उनाव बेलासिफोराव जासिगोन आरोना बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय परथाया नै बेबायदि पेकेटाव थानायमोन आरोना लोगोफोर इयाव गांबा थायो बिराद गुवार गुवार ओमफ्राय उदै बुंखायो आरोना जाथ'ला जाथ'ला इदि सानलायलाङो गोथावालाय गोथाव ओमफ्राय दा दोनथ'नोसै आङो दिनैनि भिडिअखौ नै मा मा खालामनांगौ जादों भिडिअखौ मोजां नुथों एसे नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनथों होननानै नै लाइन दंबाबो माने बांद्राय पहर नुयैखाय आं नै टर्च लाइट माबा माबिसो होजोबना लादों आरोना नोंथांमोना ब्लगखौ बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालामहरबानो जाबाय माबायदि मोनखो नायनानै नेक्स्ट माबा मोनसे गोथाव संनाय बा जानायाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायसिगोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर स' बाय बाय बुंनोसै नङा र' बाय बाय नङा मोनसे खोथाबाव माने बुहुत आगैमोनानो आरोना आंनि नाम्बार बिबाय थायो आरोना आं जेब्ला भिडिअ होयो होमबानो माने कमेन्टआव आब' नोंनि नाम्बारखौ नांगौमोन नोंखौ लोगो हमनो लुगैदोंमोन जोंबो खाथिनिनो मानिनो होननानै बुहुत माने कमेन्ट फैयो आरोना ओमफ्राय आंबो नुनानै कमेन्टफोरखौ बिराद खुसि जायो खिन्थु आं बेबायदि कमेन्टआव बिदि नाम्बार हरनांगौबा बुहुत प्रब्लेम जागोन आरोना आंहा ओंखायनो आं हरनो हानाय नङा आगैमोन गाज्रि मोननो नाङा जुदि आंजों रायलायथारनो गोसोबाथाय फेसबुकाव रायलायनो हागोन आरोना नोंथांमोना मेसेज खालामबानो जाबाय रायलायहरगोन आङो गलापि बर' फेसबुकावबो मोनगोन आरोना आंखौ सोरबाफोर रायलायनो गोसोथारबा
रायलायहरनो हागोन आरो ना आं नाम्बार होनो हानाय नङा गाज्रि मोननो नाङा मानो होनबा नाम्बारखौ बेबायदि कमेन्टआव हरनाय लोगो लोगो बयबो मोनजोबगोन एसेबाबो प्रब्लेम जागोन नङा होमबा आंहा बेनिखायनो आरो ना गाज्रि मोननो नाङा बुहुत माने मोजां मोनना रायलायनो नागिरो आं मिथिखायो आरो ना स' बेखिनिखौनो बुंबाय आङो सोरबाफोर रायलायनोबा फेसबुकआव रायलायनो हागोन आरो ना दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन